गाना नायनो फैदो बिजाबबारि गोआव थांनानै टिकेट दाननोसै टिकेटआवबा बेसे लागोन नायपात्ता फैया जोबोर गोबाव जाबायमोन दा नै 10 बोसोरनि उनाव खेबसे फैबाय बहुद जायगा सोलायजोबना दङ दा जायगाफोरा सिगाङाव बिदि आरो मा सोलायबावदो नुनोसै नोंथांमोन होबाय अनलाइन दानबाय जोङो गासैयाव 33 करे जादों 33 करे आरो हाबनाय लोगो लोगो मेप मोनबाय जोङो सिराकानानि मेप